फालिहरदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर भारतबादि मोनसे गिबियावनो बिग्रायारि नोंथांमोन गासैखौबो सुबुं दाराजों सोलिनाय हादोराव बिर जोहोलाव जोहोलावजो रायजो राजानि जे मतामत बेखौ जे गुरुत्व होनानै दासिम बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनाय जायाखै बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। गणतन्त्रआ सुबुंनि थाखायनो सुबुंनि दारैनो आरो सुबुंनि थाखाय नाथाय दा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय बे ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रा भारत सरकारखौ माब्लाबा समनिफ्रायनो बुंगासिनो दङ नाथाय दाबो बे गणतान्त्रिक जि आवाज बेखौ गुरुत्व होआलासिनो भारत सरकार आसाम सरकारा बड'लेण्ड जेंनाखौ फोथांनानै दोनबाय थादों। दा बलआ सरकारनि फोथाराव दङ। दा बल इज अन द कर्ट अफ द गभर्नमेन्ट। गभर्नमेन्टआ दा थांखि लानांगौनि सम फैबाय राजनैतिक थांखि सरकारनि थांखि आरो मोनसे केबिनेटनि मोनसे थांखि जे बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे पलिसि डिसिसन फिसा लानांगौनि सम फैबाय। बेसेबां गोबाव सोमावसारग्रा हान्जाया भारत सरकारजोंनो रायज्लायनानै आन्दलनखौ दोनथ'दोंमोन नाथाय दिनै सोमावसारनायनि लामायाव गिदिंबोफिननो गोनां जानायाव बेयो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। आरो दा सरकारनि आखायाव सोनारगोन सरकारनि आखायाव गोहोआ दङ सरकारनि सायावसो सोनारसिगोन। बिथांमोना जुदि गोख्रैनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे थांखि लानानै सिगांबोनो हायाबा सोमावसारग्रा हान्जाफ्रा सोमावसारनायनि लामायावनो आवगायलांफिननो गोनां जासिगोन। दा बिनि थाखाय गभर्नमेन्टआनो दाय जागोन। दा गोबां बाथ्रा बुंदों सरकारा गोख्रैनो बर' जेंनाखौ सुस्रांगोन होननानै नाथाय बिनि सायाव माबोरै सुस्रांगोन मा थांखि लानो ओंखारगासिनो दङ बर'फोरनो मा होनो ओंखारगासिनो दङ बे बाथ्राखौ लानानै सरकार लेभेलाव दासिमबो थांखिया रोखा जानो हायाखै। आरो बे थांखिया रोखा जानो हायिनि थाखायनो दिनैहाय सोमावसारनायनि लामायाव जों फैफिननांगौ बा फैफिननांगौ जानाया सरकारनि थाखायनो जादों आरो बिनि थाखायनो सरकारा दिनैहाय बे सम थानायावनो थांखि लानानै सिगांबोनांगोन बड'लेण्ड जेंनाखौ अरायजोरनि थाखाय माने सुस्रांनो थाखाय हाबाफारि लानांगोन। बे सोमावसारनायनि जोबनाया मा जाहैगोन बेखौ बुंनो हाया आरो माब्रै समाधान जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। खारन नेगसिएसनाव मोनथाम हान्जा दङ बे जाबाय आसाम सरकार दिल्ली आरो सोमावसारग्रा हान्जा। गोबां समावनो जेसेबांखि बिया एसेबांखि जाबो जानोबो हायो नाथाय दा बर'फोरनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव थानाय आरो बिटिसि ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि गेजेराव मोनसे आलादा आलादा सोमावसारनाय जों नुनो मोनदों आरो बे सोमावसारनायखौ मोनसे गोहो मोनसे राहा आरो मोनसे समाधानाव लाबोनो थाखाय जों सोमावसारग्रा हान्जाफ्रा सिन्था बिसार बिबेसना खालामबाय थादों। जोंनि गेजेराव गोबां हान्जा गावस्रालांबायब्ला बयनिबो थांखिया जानांगोन जे जोङो बड'लेण्डनि जेंनाखौ सानजाहा जेसेबां हायो एसेबां फुवारनांगौ आरो जोंनि एरियाया बांथारनांगौ बांनो नाजानांगौ बिनि थाखाय जयै खामानि मावनांगौ नाथाय बेखौ लानानै आलादा आलादा जुजियोबा रावबो